जों तो सिनी उतुकता हंकै बस्कांनि 7 तारिख जों कायसा मास गेदारिं खायनायनि बागै सिनी कायरे बिसि उतुकताना हाजाक कायरे स्कुल माठ किनारो आबनि तैनाय जों तिनि 4टा वार्ड एकै टाइम जों 4टा समय जों आसुगै दंगो जाहाथे पाब्लिक न जों माने एवारनेस खायनायनि बागै आबनि बागै जत बिसि नि बिसिं 4टा वार्ड जों 5टा वार्ड नि बिसिं पानो 4टा वार्ड जों तिनि आसुखा जों खोनाताय कैसा वार्ड जों 6टा आसुगनाय जनगण जों खोनारनानि बागै महैता इनके जे Bwskangni je Chungbari no tuye noro kitingei noro lukrongno noro to message ranamoso lukrongno message ranaman khai to जों Bwskango sini tripura mo thano जाहाथे जों जेहेतु जों जत जागानो बेरायनाय माने बिसिङाव सिनि गुरै गजरि मांसै जों गोबां मा आमाहाय बर' रगनो जों Bwskangni सिनि महाराजनि नेतृत्वे जुदि जों फायखा हंकाय जारा नुखुंसु गया नुगिया माने लेखा पढ़ा खायजाक विभिन्न वंचित अंजाक आमाहाय बर' रगनो दुर्दशा हयते मुक्तंनानि बागै जों नंनि मीडिया थ्रुतै जों साना मुसुंगो Bwskangni जे इलेक्शन सिनि महाराज न कपलाय खायनायनि बागै जत्तन कामे कामी तमा हासक तमा हापुं जत नक हामसायनि बर' रग सिन्ता खायै महाराज न जों अ मुभमेन्ट 2023 जों नायनायनि नैनाय उनंग मीडिया तै जों बांथानि गयो